खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं 11 नभेम्बरनिफ्राय आसामाव सासेबो बीजेपी एमएलए खौ लोगो मोननाय नङा। मोहम्मद कनसुर आली शेख आरो मोहम्मद महिबुल इस्लामखौ यूपीपीएलआ दोलोनिफ्राय होखारबाय। आरोबाव गोबांसा कंग्रेस दैदेनगिरिया बीजेपीआव हाबगोन। आगु एनडीएफबीनि दैदेनगिरि धीरेन बर'नो वर्ल्ड ह्यूमेन राइट्स कमिशननि बिथिंनिफ्राय पीएचडी। बिजनीआव पुलिसआ सासे मोसौ बेपारीजों लोगोसे गंसे टाटा मेजिक गारि आरो माबा मोसौ हमदों। धालिगावआव मासे खेवथायजों लोगोसे साथाम हमजादों। बिजनीआव सुंद' सल' फरायनाय थुनलाइयारि फोरबो। दानिया आबुं रादाब। फैगौ 11 नभेम्बरनिफ्राय आसामाव सासेबो बीजेपी एमएलए लोगो मोननाय नङा। सासेबो बीजेपी एमएलएफोरा आसामाव थानाय नङा। बेनि बागै आसाम रायजोआरि बीजेपी आफादगिरि भबेश कलिताया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला फैगौ 12 नभेम्बरनिफ्राय 14 नभेम्बरसिम सानथामनि हाबाफारिजों मुम्बाइआव हादोरनि गासैबो बीजेपी एमएलएफोरखौ लानानै फोरोंथाय बादा खुंगोन। बे फोरोंथाय बादायावनो आसामनि गिबि मन्थ्रिजों लोगोसे रायजोनि साफ्रोमबो बीजेपी एमएलएफोरा बाहागो लाहैगोन। मिथिनो हानाय बादिब्ला 12 नभेम्बरनिफ्राय मुम्बाइआव खुंजानो गोनां बीजेपीनि गासैबो एमएलएफोरनि फोरोंथाय बादायाव बीजेपीनि आफादगिरि जेपी नाड्डा, मिरु नखर मन्थ्रि अमित शाहजों लोगोसे मिरु बीजेपीनि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोन। बे फोरोंथाय बादायाव दोलोनि नीति आदर्शनि बागै सावरायगोन आरो सासे एमएलएआ मा माव बिबान थायो बेफोरनि बागै गुवारै सावरायगोन। बेजों लोगोसे सोरखारि बिथांखिफोर मावफुंनाय बिथिङाव सासे एमएलएनि बिफाव आरो एमएलए फान्डनि रां बाहायनायनि बागै फोरोंथाय होगोन होननानैबो भबेश कलिताया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। मख'नो गोनांदि मुम्बाइआव बीजेपीनि एमएलएफोरनि फोरोंथाय बादायाव बाहागो लानो थाखाय आसामनि माखासे बीजेपी एमएलएफोरा 9 नभेम्बर खालिनो मुम्बाइआव रावना होनायनि बाथ्रा। खुंथाय गोहोआव थानाय आरो प्रमद बर' दैदेननाय यूपीपीएल दोलोआ मोहम्मद कनसुर आली शेख आरो मोहम्मद महिबुल इस्लामखौ दोलोनिफ्राय होखारबाय। यूपीपीएल दोलोनि गाहाय नेहाथारि मावथि ब्रह्म हाज'वारिया मैया आलादा बिथोनलाइ जारि खालामनानै मोहम्मद कनसुर आली शेख आरो मोहम्मद महिबुल इस्लामखौ दोलोनिफ्राय होखारो। सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद सिखांनायनि उनावनो यूपीपीएल दोलोआ मोहम्मद कनसुर आली शेख आरो मोहम्मद महिबुल इस्लामखौ दोलोनिफ्राय होखारदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगांनिफ्रायनो बिसोर मोहम्मद कनसुर आली शेख आरो मोहम्मद महिबुल इस्लामनि सायाव सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजद सिखांदोंमोन। आरोबाव गोबांसा कंग्रेस दैदेनगिरिफोरा बीजेपीआव हाबगोन। नाथाय सोर कंग्रेसनि दैदेनगिरिफोरा बीजेपीआव हाबहैगोन बेनि खारिथि गैया होननानै बुंदों बीजेपीनि एमपि पल्लव लोचन दासआ। बबेखानि जों रावखौबो जर-जुलुम खालामना बीजेपीआव लाबोनो नागिराखै। बीजेपीनि नीति आदर्शखौ मोजां मोननानैसो कंग्रेस दैदेनगिरिफोरा बीजेपीआव फैगासिनो आरो गोबां कंग्रेस दैदेनगिरिफोरा बीजेपीआव हाबफैगोन। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरनि जौगाथायखौ नागिरनानै कंग्रेस दैदेनगिरिफोरा बीजेपीआव फैदों। नाथाय भुपेन बराया फैनो नाङा। भुपेन बराया फैयोब्ला दोलोआ खहा जागोन। बीजेपीआ बियपुरिया मासिखौ खोमाना लानांगोन होननानैबो लकसभानि एमपि पल्लव लोचन दासआ बुंदों। मख'नो गोनांदि आरोबाव गोबांसा कंग्रेस दैदेनगिरिफोरा बीजेपीआव जइन खालामगोन होननानै आसाम रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि भबेश कलितायाबो दाबि खालामदों। बर' हारिनि थामोनथानि थाखाय बिग्रायनायाव गावखौ बावसोमनानै थांनाय बोसोराव बिटिआर मावफुंथायनि बागै सोरखारजों रादाय खानायाव मुंसाइगिरिफोरनि गेजेराव सासे मुंख'जाथाव मुंसाइगिरि धीरेन बर'नो ह्यूमेन राइट्स कमिशननि बिथिंनिफ्राय पीएचडी डिग्री होदों। सुलुङाव बुंनाय बादिब्ला धीरेन बर'नो थांनाय 23 अक्ट'बर खालि ह्यूमेन राइट्स कमिशननि भारतनि सामलायख'नि बिथिंनिफ्राय धीरेन बर'नो पीएचडी डिग्रीखौ होनाय जादों। मुंख'नो गोनांदि वर्ल्ड ह्यूमेन राइट्स कमिशननि बिथिंनिफ्राय धीरेन बर'नो पीएचडी गथायनाय लोगोसे बिथांखौ ह्यूमेन राइट्स कमिशननि सासे एक्टिभ मेम्बार हिसाबैबो थिसननाय जादों।
चिरां जिल्लानि बिजनी बागमारा गामियाव सनिबारखालि मोनायाव बिजनी पुलिसा सासे मोसौ बेपारिखौ गंसे नाम्बार प्लेट गैयै टाटा मेजिक गारिजों लोगोसे माबा मोसौ हमनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला मोसौ बेपारिनि मुङा बङाइगाव जिल्लानि आनवार हुसेन। नाथाय टाटा मेजिक गारिनि ड्राइभारा पुलिसखौ नुनानै गारिखौ गारनानै खारखोमादों। आथिखालाव आनवार हुसेननि बेरेखायै केस रेजिस्टार खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय होननानै पुलिसा मिथिहोदों। चिरां जिल्लानि धालिगाव हाग्रा बिफाना संदाननानै मासे खेवथायजों लोगोसे साथाम आयेन बेरेखा फालांगिरि हमनो हादों। लोगोसे साखा खबब्रै गंसे एवन गारिबो जब्द खालामनो हादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुङा फारियै हाराधन सरकार, सन्दीप साहा आरो शंकु दत्त होननानै चिरांनि डिएफअ प्रमानन्द पाटिरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। बिसोरनि गेजेराव हाराधन सरकारा बङाइगावनि आरो शंकु दत्त, सन्दीप साहा मोनहा सानैबो सोनाब बंग मालदानि होननानै मिथिहोदों। वाइल्ड लाइफ प्रटेक्शन आयेननि जोहै केस रेजिस्टार खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय। बर' रेबग्रा जथुमनि बानजायनायाव चिरां जिल्लानि बिजनी इंखं पाब्लिकेशन अडिटोरियाम हलाव सानसेनि हाबाफारिजों गाव सोरजिनाय सुंद' सल' फरायथिनाय हाबाफारिया गाजा गोमजायै जोबलांबाय। फुंनि 10 रिंगायाव जागायनानै मोनाबिलिनि 5 रिंगायाव जोबहैदोंमोन। गिबि गागि आफादगिरि राजेन बसुमतारीजों दैदेनजानाय बे थुनलाइयारि फोरबोखौ बर' रेबग्रा जथुमनि बोसोनगिरि रत्नेश्वर बसुमतारीया बेखेवनानै होदोंमोन। बेनि उनाव हाबाफारि बादियै गिबि मिर्जा आब्दुल बिन गालिबा गावनि दोलगोनां सल' दाउस्रि जरानि फिसा बाथुलखौ फरायजेननानै बयखौबो गोजोन होदोंमोन। गासै सा 25 लिरगिरिफोरा गावबा गावनि सोरजिनाय सुंद' सल'फोरखौ फरायनो खाबु मोनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।